लोगोफोर, बर' सावथुन मुलुगनि बयनिख्रुइबो महर गोसा मुंदांखा रिंखि ब्रह्मखौ बयबो सिनायखायो। बिथांनि जोनोम गामिया बाक्सा डिस्ट्रिक्टनि मुसलपुर सानजा बांनाबारियाव। लोगोफोर, बिथांजो रिंखि ब्रह्मआ ग्रेजुवेट कमप्लिट खालामदों। बर'नि मुंदांखा महरगिरि रिंखि ब्रह्मआ आसाम पुलिसाव साख्रि मावो। बिथांजोआ दासान्दि क'क्राझार नोगोराव डिउटि होगासिनो। लोगोफोर, साख्रि मावनायजों लोगोसे बिथांजोआ मिउजिक एलबाम, फिल्म शुटिं खालामनायखौबो नागाराखै। लोगोफोर, रिंखि ब्रह्म एक्ट्रेसा गावनि टेलेन्टजों बर' सावथुन मुलुगाव सायख'जादोंमोन। बियो सिगांनि समाव फुजा मिथिंफोराव स्टेज प्रग्राम खालामोमोन। सानसेखालि बिथांजोनि स्टेज प्रग्राम खालामनायखौ सासे डाइरेक्टरा मोजां नुनानै सायख'यो। बै सानखालि बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै मोनसे मिउजिक एलबामाव एक्टिं खालामनो खाबु होयो। लोगोफोर, रिंखि ब्रह्मआ बुरखाय हाया गोसोखौ मिउजिक एलबामाव गिबिसिन रल खालामजेनदोंमोन। बिथां रबिन सिं रोजाबनाय रमान्टिक संआव बिथाङा एक्टिं खालामजेनदोंमोन। लोगोफोर, बिथांजो रिंखि ब्रह्मआ दासिम 10थानिबो बांसिन मिउजिक एलबाम खालामबोदों होननानै फोरमायदों। लोगोफोर, रिंखि ब्रह्मनि गिबिसिन दिहुनजानाय रल खालामनाय सावथुनानो जादों मोदै। बिथां माइकेल मुसाहारीजों दिहुनजानाय मोदै सावथुनाव गिबिसिन एक्टिं खालामजेनदोंमोन। बेनि उनाव जोनोमनि मोन्थाइ आरो गुन गोनां गुन्दा, बिदिनो दासिम गोबां बर' सावथुनाव हिर'इननि रल खालामबोदों। लोगोफोर, बिथांजो रिंखि ब्रह्मआ बर'नि सोरां मन्जु थियेटारावबो हाबदोंमोन। बियो बर' सावथुन आरो थियेटारावबो रल खालामबोदोंमोन होननानै फोरमायदों। लोगोफोर, रिंखि ब्रह्मआ बर' हारिमु कालसारखौ जोबोद मोजां मोनो। बिथांजोआ साख्रि मावनायजों लोगोसे हारिमुखौ सिबिलांबाय थागोन होननानै फोरमायदों। लोगोफोर, बिथांजोआ गावनि पार्सनेल खोथाखौ रावजोंबो शेयार खालामा। बिथांजोआ दासिम सिंगेल ना रिलेशनशिपआव दं, दिनैसिम रावबो मोनथिया। रिंखि ब्रह्मआ फां फुं आल्थु फाल्थुखौ मोजां मोना, बेखायनो बिथांनि सायाव रावबो नेगेटिभ साननो नाङा। लोगोफोर, रिंखि ब्रह्मआ बर'नि ओंख्रि लाफाजों खारै आरो नाथुरखौ जोबोद मोजां मोनो, बयनिख्रुइ साबसिन मोनो होननानै फोरमायदों। लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि रिंखि ब्रह्मनि बिग फेनब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव। जुदि नोंथांमोना बिगियान स्टडि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे खाथियावनो थानाय बेल आइकनखौ अलाव थुना लाबानो जाबाय।